गामि सोसननायनि बाथ्रा दङ आरो माखासे गामिया बर' कसारी काउन्सिलाव सोसननायनि बाथ्रा दङ बे मोननै बाथ्राखौबो लानानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायगासिनो दङ गिबियाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ बिजिरनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय थाबाय लोगोसे आंनि नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों नोंथांमोननि गोसोनि बाथ्राफोरखौ गोसोनि सोंथिफोरखौ फोरमायहरनो दाबाव फार्स्ट अफ अल दिनैयो नैबे बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो थांगासिनो दङ जे बिएससि एकर्डनिफ्राय लानानै बिटिसि एकर्डसिम आरो लास्ट नैबे थामथि बिटिआरपि एकर्डसिमहालागै सैथोखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला बिएससि एकर्डआनो जा बिटिसि एकर्डआनो जा बा बिटिआर एकर्डआनो जायाथों मानो मोनफ्रोमबो एकर्डआनो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनजोंसो दाजानाय मोनफा मोनफा एकर्डफोर आरो जोंनि माहारिनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै जाय बर' फिसाफोरा दिनै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' हारिनि थाखाय दान होलांबाय बिहोमा होलांबाय बैसोरनि थाखायसो दिनैयो जों बेफोरबायदि थासारिनि गेजेर गेजेर जोंनि बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा लामा हान्थिगासिनो दङ 2003 मानगोनां बिएलटि ब्रादार्सफोरनि जा बिटिसि एकर्डनि गेजेरजों जोङो बिटिएडि एरियाखौ लानानै पलिटिकेलि गभर्नमेन्ट रुलिं सालायनो हानाय पावारखौ जों लानानै फैनाय जायो जेरावनोखि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनि बिटिसिखौ 17 इयार्स सालायबोदों आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बिटिसिखौ सालायबोनाय समाव जोंनि बिटिसि ओनसोलजों लोगोसे आउट अफ बिटिसि एरियाफोरावबो गोबां माने डेभेलपनि खामानिफ्रा जानानै थांदों बेनिफ्राय बिटिआर एकर्डनि बाथ्रा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जाय समाव एबसुनि आफादगिरि जादोंमोन लोगोसे बिथाङाबो न' बड'लेण्ड नर्थ इस्ट बड'लेण्ड डिमान्डखौ लिडिं खालामबोनो मोननाय सासे जोंनि हारिनि दैदेनगिरि आरो जाय समाव बिथाङा जोंनि न' बड'लेण्ड नर्थ इस्ट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामदोंमोन बा एबसुनि आफादगिरि बिबानाव दंमोन बै समाव बिथाङाबो नैबे स्ल'गाननि गेजेर गेजेर जोंनि बर' हारिखौ लानानै दैदेनबोदोंमोन जे बुहुमनि बर'फोर खौसे जा जै बर' बिमानि जै बर' हारिनि हारि इउनाइटेडनि बाथ्राफोरखौ लानानै संग्राम खालामबोदोंमोन बेराफारसेथिं जोंहा एनडिबिफोरनि माखासे थासारिफोरखौ लानानै एनडिबि ब्रादार्समोनखौ जोङो माबोरैहाय जोङो बबे लामाजों थाङोब्ला उदां फोथाराव लाबोनानै फैनो हागोन बेफोरबायदि गोबां रोखोमनि माने सावरायलायनायनि गेजेरजों दिनै मोनसे बिटिआर एकर्ड बिटिआर एग्रिमेन्टखौ थांखि लानाय जायो जायनि गेजेरजों जाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों जाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिबि ब्रादार्समोनखौ उदां फोथाराव लाबोनायनि मोनसे प्लेन खालामनाय जायो दा मोनसे बाथ्राया जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन बे बिटिआर एकर्डनि थाखाय जायफोर माने मेम'रेन्डामफोरखौ लिरनाय जादोंमोन जायफोर माने दफाफोरखौ लिरनाय जादोंमोन आरो मेजरलि जाय जोंनि हारिनि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा बे बिटिआर एकर्डजों क्ल'ज्ड सोमोन्दो दङ बैफोर दैदेनगिरिफोरा गासैबो गोरों साननो हानाय गोहो गोनां मेलेमजिबि दैदेनगिरि गोजा नाथाय सासे मेलेमजिबि सासे गोरों दैदेनगिरि जानानैबो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जाय एनडिबि ब्रादार्समोनखौ उदां फोथाराव लाबोनायनि थाखाय दिनैयो प्लेन खालामनाय जादोंमोन थांखि लानाय जादोंमोन बे एनडिबि ब्रादार्समोननि गासैबो प्रब्लेम जेंनाफोरा नांनानै थानाय केसफोरा जोबथेसालियाव जोबजानानै थानांनाय एनडिबि ब्रादार्समोना गासैबो ए टु जेड एभ्रिथिं बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो उदां जाजोबनानै फैनो हानांगौमोन एनडिबि ब्रादार्समोननि जेसेबांखिनि माने केसफोर दंमोन नांनानै थानाय गासैबो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो उइथड्रल जाजोबनांगौमोन दा बैफोर माखासे बाथ्राफोरखौ जों जुदि दिनैनि समाव उनफिननानै नाहरोब्ला बिटिआर एकर्डआ दिनैयो 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जाय एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै फैनाय जादोंमोन उदां फोथाराव एनडिबि ब्रादार्समोना सान्थियानो गैया दिनै 5 इयार्स कमप्लिट जालांनो थांगासिनो दं बिटिआर एकर्डआ नाथाय अब्लाबो दिनैनि बे स्टेज समसिमहालागैबो एनडिबि ब्रादार्समोना गोजोन गैया गोबां माने पलिटिकेलि हेरेसमेन्ट होजादों गोबां जोंनि हारिनि बै सानैसो लिडारफोरानो जोंनि एनडिबि ब्रादार्समोनखौ पलिटिकेलि डिस्ट्रय खालामनो नागिरनाय डिभाइड खालामनो नागिरनाय माखासे प्लेन पलिसिफोरा दिनैसिमबो सोलिगासिनो दङ आरो पलिटिकेलि एनडिबि ब्रादार्समोनखौ इउज खालामनो नाजानाय माखासे बाथ्राफोरखौबो जोङो हमदांनो
हाबाय थायो। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? एनडिबि ब्रादार्समोननि माखासे बाथ्राफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मालाबा सावरायोब्ला, मालाबा गाव हारसिंनो गोसोखांफ्लाङोब्ला बैफोर माखासे जालांनाय जाथायफोरखौ आरो दिनैसिमबो सल्भ खालामना होजायै माखासे बाथ्राफोरखौ लानानै जों जुदि बाथ्रा बुंनो थाङोब्ला दिनैनि स्टेजाव स्पेसियेलि बिटिसिनि दानि डिपुटि CEM मानगोनां गबिन्द बसुमतारीजों लोगोसे बिटिसिनि दानि EM हाग्रा बिफाननि फरेस्ट डिपार्टमेन्टनि रनजित बसुमतारी बिथांमोना लाजिनांगौ। दिनै नोंथांमोन थासेयाव जेरावनोखि नोंथांमोना गभर्नमेन्ट रुलिं बडियाव जिरायनानै जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो आरो गभर्नमेन्टनि पावारा नोंथांमोननि आखायावनो दङ। नाथाय अब्लाबो जोंनि एनडिबि ब्रादार्समोननि अर्थात नोंथांमोननिनो फंबाय बिदा बिनानावमोननि जायफोरनिखि एनडिबि ब्रादार्समोन आखायाव आइजें लानानै जोंनि हारिनि थाखाय दावहा नांदोंमोन, बैसोरनि सोरनिबा न'खरनि मुंख्लं जालांनाय बा एनडिबि ब्रादार्समोननि जेसेबांखिनि मोननांगौ रिहेबिलिटेसन मोन्थायफोर, बैफोर मोन्थायफोरा दिनैसिमबो आद्रा जानानै दङ। दा बैफोरबायदि माखासे दुखुनांथावना थासारिफोर आरो बेफोरबायदि थासारिफोरखौ जोंनि बर' हारिनि साफ्रोम बर' फिसाफ्रा मालाबाबो जागोनखौ जोङो सानाखैमोन। नाथाय दिनै जोङो जानायखौ नुबाय आरो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गावबा गावनि मेगनजोंनो दिनै नुनो मोनबाय। दिनैनि बे समाव एबसुनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनिसिम, बिटिसिनि CEM मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम, बिटिसिनि डिपुटि CEM मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांनिसिम, बिटिसिनि EM हाग्रा बिफाननि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM मानगोनां रनजित बसुमतारी बिथांमोननिसिम आंनिफ्राय नैबे सोंथिया जे जाय बिटिआर एकर्डखौ एनडिबि ब्रादार्समोननि प्रब्लेम इस्युफोरखौ फोजोबस्रांना होनो थाखाय बिटिआर पिस एकर्डखौ खालामनाय जादोंमोन स्पेसियेलि, नाथाय अब्लाबो बे बिटिआर एकर्डआथ' जानानै थांबाय। दिनै मानि थाखाय मा जाहोनाव मानगोनां रन्जन दैमारि साजों लोगोसे जायफोर एनडिबि ब्रादार्समोना दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ बैसोर मानो उदां जानो हादिया, उदां फोथाराव लाबोनो हादिया आरो जेसेबांखिनि एनडिबि ब्रादार्सफोरनि नांनानै थानाय केसफोर, बैफोर केसफोरा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानो उइथड्रल जादिया, मानो जोबस्रांबोदिया, जाहोना मा? दिनै नोंथांमोनानो साफ्रोमबो साफा साफा गोरों जोंनि हारिखौ दैदेनबाय थानाय साफा साफा मेलेमजिबि लिडारफोर, दैदेनगिरिफोर। नाथाय नोंथांमोन बायदि एसेबां मेलेमजिबि गोरों दैदेनगिरि थासेयावबो दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानो एसेबां गेदेर गोरोन्थिया जानानै थांनो मोनखो, जाहोना मा? बेनि फिननायखौ नोंथांमोना जों रायजो राजानो होनो हागोन ना हाया? जुदि हायोब्ला अननानै माबेबा मोनसे समाव जों रायजो राजानि सिगाङाव बुंना होबानो जाबाय। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनि समावनो चिरां डिस्ट्रिक्टआव जोंनि बर' न'खरफोरखौसो JCB लानानै न' बुख्रेबनानै इफेक्सन खालामनाय नुथायखौ जोङो नुनो मोन्दों। जोबोद दुखुनि बाथ्रा। नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि सरकारनि समावनो सोरबा बै नेपालि गरखाफोरनोसो 6 सिडुल एरियानि सिङाव जोंनि बिटिआर एरियानि बाउन्डारिनि सिङाव हा होनायनि मोन्थाय बायदिसिना रोखोमनि बाथ्राफोरखौ जों दिनै नुनो मोनबाय, खोनानो मोनबाय। नाय रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोंनि हारिनि मेलेमजिबि दैदेनगिरिफ्रानो, जोंनि हारि सिबिसुला दैदेनगिरिफ्रानो पलिटिकेल प्लेटफर्माव आगान होफैखांनायनि उनावहाय गावसोरनि हारि अनफावरि, हारि सिबिसुला गोसोफोरखौ बिसोरो बावगारजोब्बाय नामा? ना बै थांनाय समफोराव जों रायजो राजानि सिगाङाव ओरैनो फ्ला गोदै गोदै बुंफ्लानानै दैदेनबोबाय थादोंमोन नामा? जायनि थाखाय जों दिनैनि समाव नोंथांमोननि बेफोरबायदि गोथां सावगारिखौ जोङो नुनो मोनबाय आरो नायनांगौ बायध' जानानै फैदों। मोनसे बाथ्राखौ खोनासं, बे हानि थाखायनो जोंनि हारिनि गोबां जोहोलाव जोहोलावजोफोरा, गोबां बर' फिसाफोरा गुबुन हारिजों दावहा नांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' माहारिनि थाखाय, जोंनि बर' हारिनि थाखाय बावसोमलांबाय। बैसोर ओरैनो गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि हारिनि थाखाय बावसोमलांदोंमोन नामा? बावसोमलांदोंमोन नामा? दिनै बैसोरनि बेसेन गोसा जिउमाखौ पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनानै सोरबा साफा सानै लिडारफ्रा इउसलेस खालामनो सानदोंबा गोरोन्थि जागोन आरो बेखौ जों मालाबाबो निमाहा होनो हानाय नङा। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन?
खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि। बिथांमोननि बिटिसि बिसायख'थियाव भट होनो मोननायखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दङ मानोना बिथांमोनाथ' अलरेडि बिटिसिआव हाबखाबाय नाथाय बिथांमोनजों लोगोसे आरोबाव माखासे गामि दङ जाय गामिखौ सोसननांगौ बिनि थाखायबो जोङो सरकारखौ नारसिननानै माखासे खामानि मावगासिनो दङ।